गरेशनि नावखाथायाव फालिदों बहागि फोरबोनि सनाथि मायथाइ फालिथाय। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेशनि नावखाथायाव सानथामनि हाबाफारिजों सोलिफु बैसाग दाननि 12, 13 आरो 14 अक्ट'खालि सनाथि मायथाइ बहागि बिदाय फोरबो खुंदों। बे हाबाफारियावनो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया आलासि महरै बाहागो लानानै जोबथा साननि हारिमु मोनाबिलि आयदाखौ बेखेवना होयो। बे फालिथायाव बिटिआरनि इएम रनेन्द्र नार्जारी, आसाम लाइमोन आयगनि सोद्रोमा राथुल शर्मा आरो बुंथिगिरि बिथांनि अनसुलि बिसियाबो बे हाबाफारियावनो बाहागो लायो। बुंथिगिरि दैमारिया गावनि जोनोम जायगा नावखाथा बिहुथिलियाव फैनानै उन्दै समनि गोबां खोथाफोरखौ रायजोफोरनि सिगाङाव फोरमायो। नावखाथायाव खुंजानाय बहागि फोरबोनि सनाथि मायथाइ फोरबोआव ओनसोलनि रोजा रोजा सुबुंफोरनि नुजाथिनायजों मेहेरगोनाङै जोबलाङो। সোণালী জয়ন্তী উৎসৱ ইয়াত উদযাপন হৈছে নাওকাটা আঞ্চলিক বিহু উৎসৱৰ আৰু সেইটো যেহেতু মোৰ নিজৰ জন্মস্থান, মোৰ নিজৰ বাল্যকাল দেখা হোৱালৈকে ইয়াতে আছিলোঁ, গতিকে পুৰণা দিনবোৰ মনত আহিছে যে আমি সৰুৰে পৰা ইয়াতে বিহু উপভোগ কৰিছিলোঁ। আমাৰ মানে অঞ্চলত অকল এটাই বিহু উৎসৱ আছিলে, সেইটো হ'ল নাওকাটা আঞ্চলিক সেই সময়ত বহাগী বিদায় উৎসৱ বুলি কৈছিল, বহাগী উৎসৱ। গতিকে আজি ইয়াত সোণালী জয়ন্তীৰ নামত সকলো ৰাইজ একত্ৰিত হৈছে আৰু বাহিৰৰ পৰা আৰ্টিষ্ট মাতিছে। প্ৰিয়ংকা ভৰালী ডাঙৰীয়ে আজি লাষ্ট প্ৰগ্ৰামত তাই গান গাব আৰু বাকী অঞ্চলৰ চবে ইয়াত ফূৰ্তি কৰিছে, ভাগ লৈছে চবে। গতিকে এই আমাৰ সংস্কৃতি অসমীয়া জাতিৰ, গতিকে মই ভাবোঁ যে আমাৰ ভৱিষ্যত প্ৰজন্ম এই উদযাপনটোৱে যথেষ্ট পথ প্ৰদৰ্শন কৰিব ভৱিষ্যতত নিজৰ সংস্কৃতি ধৰি ৰখাৰ ক্ষেত্ৰত। নাওকাটা সোণালী জয়ন্তী উদযাপনত আজি ইয়াত বহাগী উৎসৱত উপস্থিত থাকিবলৈ পাই অতি আনন্দিত হৈছোঁ। আৰু নাওকাটা অঞ্চলৰ ৰাইজে মিলি 50টা বছৰ অতিক্ৰম কৰিলে। এই 50 বছৰত তেওঁলোকে খুব সুন্দৰভাৱে সকলো ৰাইজক সমবেত কৰি এক সুন্দৰ প্লেটফৰ্ম দিছে, এখন মঞ্চ দিছে, যাতে এটা বিহুৰ বাৰ্তাৰ লগে লগে সাংস্কৃতিক অনুষ্ঠানৰো তেখেতসকলে সোৱাদ দিব পাৰে, তেখেতে আমেজ দিব পাৰে। আজি আমাৰ অসমৰ আপোনালোকে জানে বিধানসভাৰ মাননীয় অধ্যক্ষ জ্যেষ্ঠ ভাতৃ বিশ্বজিৎ দৈমাৰী ডাঙৰীয়াৰ সৈতে এই অনুষ্ঠানত অংশগ্ৰহণ কৰিবলৈ পাই নতুন আনন্দিত হৈছোঁ। নাওকাটা বহাগী উৎসৱ উদযাপন সমিতিৰ এই সোণালী জয়ন্তী বৰ্ষৰ সমূহ বিষয়ববীয়াক মোৰ অন্তৰৰ নিভৃত কোণৰ পৰা ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। ANM GNM नार्सिं आरो पेरामेडिकेल कर्स लानो गोसो गुदुं सोलोंसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। अदालगुरियाव डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों ANM GNM नार्सिं आरो गुबुन गुबुन मेडिकेल कर्सनि मोजां खाबु। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। अदालगुरि सहरनि ब्रह्मसेबा आश्रमनि साखाथियाव थानाय डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव 2025-26 गोदान सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गाहायै ANM आरो GNM जों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोरनि थाखाय मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। भारत सरकारजों गनायथि होजानाय बे सोलोंथाइ फसंथानाव ANM आरो GNM कर्सजों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोर फारियै BSS Diploma in Medical Laboratory Technology, BSS Diploma in Accident and Emergency Technology, BSS Diploma in General Healthcare Maternity Assistant, Emergency Patient Care Technician, BSS Diploma in Sanitary Health Inspector, BSS Diploma in ECG Technician, X-ray Technician, Nursing Assistant आरो फिजियोथेरापि कर्सनि सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंथाइ फसंथानाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोर आरो पेरामेडिकेलनि गासै गोनां जौगा थाखोनि आगजुफोरनि खाबुनि गेजेरजों फोरोंथाइ होनाय जायो। लोगोसे थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुखौ बे फसंथानाव मोननो हागोन।
अब्ला मानोथो गोबाव खालामखो मेडिकेलाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरा ANM आरो GNM जों लोगोसे गुबुन पेरामेडिकल कर्सफोरनि सोलोंथाइ लानो थाखाय डॉक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव मुं थिसनफैदो बांसिनै मिन्थिनो थाखाय स्क्रिनाव होनाय 9101299545 8473853 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन नङाब्ला अदालगुरिनि DC कोर्ट रोड बैग्रिगुरि जोंसार क्लाब PD अफिसनि साखाथियाव थानाय BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव फैनानै थोंजों सोलाद लाफैनो हागोन